미팅 खालामनो खाबु होनाय गासैबो एरेन्जमेन्ट खालामना होनाय बिनिनो बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि मावफुं आफादगिरि गाहाय नेहाथारि बेजों लोगोसे मोनफ्रोमबो दालाइ आफादनि बिबानगिरि सिबिजाथाव नोंथांमोन हारिमुखौ समायना रमायै दिन्थिफुंनानै मेलखौ जाफुंहोनाय साफ्रोमबो मोसागिरि दामगिरि मेथाइ खनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो मेलखौ समायहोनाय जोंनि भलन्टियार्स नोंथांमोन आरो बेजों लोगोसे जोंनि साखाथिनि गुबुन देश नेपालनिफ्राय फैनानै जोंखौ मदद होफैनाय बे खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनैनि मेलाव मदद होफैनाय दाख्लैनिफ्राय फैदों बिथांमोना बेजों लोगोसे त्रिपुरानि आलासि बिथांमोन अरुणाचलनिफ्राय नुजाफैनाय आलासि बिथांमोन मेघालयनिफ्राय नुजाफैनाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंखौ बे हालामाव मिटिं खुंनो खोब गोजोन मोनसे थासारि मोनसे परिबेश होनाय बे कार्बि आंलं जिल्लानि दाब दाब गामिनि जोंनि बयनिख्रुइ सिबिजाथावनासिन मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दा खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोमनिफ्रायनो मा मावदों दानिसो जोंनि बिबुंथि होलांनाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि मानगोनां चेयारमेन आरो गाम्बारू मोसाहारिया जोंनो फोरमायलांबाय जोंना बेयाव मिटिं खुंनायनि थांखियानो जाहैबाय थांनाय गलाघाट जिल्लायाव जों थांखि लाखादों थांनाय बोसोरावनो आरो जों फोरमायदों प्रिन्ट मिडिया हक इलेक्ट्रनिक मिडिया हक जों फोरमायखादों नेक्स्ट इयार जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु मेल जागोन बे कार्बि आंलंनि नामनि नोगोराव जागोन बे प्रस्तुतिखौ जोङो बोसोरसे सिगांनिफ्राय सालायदोंमोनब्लाबो जिहेतु कभिड महामारी बे कभिडनि थाखाय जागोन जाया गोनो गोथोआव दंमोन थेवब्लाबो जों खनसे फैनानै बानजाय आफाद दानानै थोंजोङैनो बेयाव जों दिन थारिख लाखालांदों 26, 27 आरो 28 26, 27, 28 जानो गोनांखौ जेब्लानोखि जों कार्बि आंलंनि इस्युखौ लानानै दिल्लीयाव सेन्ट्रेल मिनिस्टारजों रायलायहैदोंमोन ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार अर्जुन मुन्डा ससियेल जास्टिस एन्ड एनभायरनमेन्ट मिनिस्टार रामदास आठवाले बिथांमोनजों रायलायहैनायाव बिथांमोना 26 थारिखै फैनो हागोन होननानै जोंनो कनसेन्ट होदोंमोन होनायखायनो जुदि 26आवनो जुदि मिनिस्टार फैयोबा सेन्ट्रेल मिनिस्टार फैयोबा बेखौ सानसे आवगायनांगौ होननानै जों बेयाव थानाय बानजाय आफादनि दैदेनगिरि आरो गासैबो बर' मोखां आफादफोर जेरै कसारि समाज बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादफोर आइजो अनसाय आफाद XBLT गुबुन गुबुन बेयाव थाखानाय कार्बि आंलंनि आफादफोरजों जों सावरायलायनानै सानसे आवगायदोंमोन बे आवगायनाय लेखायैनो जोंनि कनफारेन्सआ बेयाव साक्सेसफुल मोनसे जारिमिनारि कनफारेन्स जाना थांबाय होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोजोननाय फोरमायदों बेयाव आरो जोंना थांखिया बेयावनोमोन जे बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनाय आरो जिहेतु जोङो 2014 मायथाइयाव 18 मायथाइनि 18 जुलाइयाव दानानै बे आफादखौ दानानै बर'नि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थि मोन्थाय आरो जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो रांखान्थि भाबै जौगानो सोलोंथाइ भाबै दावगानो गुबुन गुबुन बिथिङाव दावगानो थाखाय गावनि मोनसे खुंथाय नांगौ होननानै जों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल बिबोदोंमोन दहायनो खोन्थालांबाय बे थांनाय 2020 मायथाइयाव जानाय 27 जानुवारिनि जिथु बिटिआर सुक्ति गोजोन गोरोबथा बेयाव जानानै थांबाय जों गोजोननांगोन बे बाथ्रायाव बे काउन्सिलनि गेजेरजों जों सानो बिएसि आरो बिटिसि सुक्ति जादोंमोनब्लाबो बे बिटिसिनि बायजोआव थानाय प्राय 10 लाखनिबो बांसिन बर' मानसिफ्रा
बे मोननै सुक्तिनिफ्राय बिटिसिनि बायजोनि बर'फ्रा जेबो सुबिदा मोनजोबनो हायाखैमोन। खिन्थु नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथाया बिटिसिनि बायजोआव थानाय गासै बर'फोरखौ सरजाबना लानो हादों। आरो लानायजों लोगोसे कार्बि आंलंनि जिथु गोलाव समनि मोनसे इस्यु, जे हाजोआरि ट्राइबेलनि जिथु गनायथि मोननांगौ, बेखौ बिटिसि सुक्तियावबो मोनफादों, दानि सुक्तियाव मोनफैदों। आरो बे बाथ्राखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा এইবারই डेलिगेट्सआव जे गं 22 जिल्लाजों लोगोसे साखाथिनि मेघालय, अरुणाचल आरो वेस्ट बेंगल बिथांमोनखौ लाफानानै गं 22 जिल्लानि बर'फोरखौ लाफानानै फ्राय 3,000नि बांसिन डेलिगेट्सफोरनि सिगाङाव जों बेखौ सिद्धान्त लादों। जों कार्बि आंलंनि इस्युखौ लानानै जों थाबैनो आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायज्लायगोन आरो बेखौ जों स्पष्ट मोनसे नीति बिगोन जे नोंथांमोना मा सानदों आरो हदिसा थायोबा, गोसो थायोबा बे सुक्तिखौ सरकारा जिहेतु फोजोबना होनो हायो, गतिके सरकारखौ जोङो बेखौ फोजोबनानै खावलायगोन। आरो खावलायाव जोंनि এইবারनि डेलिगेट सेसनाव जों बेखौ मोनसे सिद्धान्त लादों आरो जों दिनै रादाब बिलाइआवबो फोसावबाय जे बिनि हेंथायै बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय सारा आसाम नाङैनो जों गं 22 जिल्लायाव बेखौ सोमावसारनो होननानै सिद्धान्त लानाय जाबाय होननानै जों बेखौ मोनसे प्रस्ताब लानानै दिनै मिडियानि गेजेरजों फोसावबाय। आरो बेजों लोगोसे बे सुक्तिफोरनि सायाव जिहेतु सुक्ति जाबाय, बिटिआर सुक्ति जाबाय, भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनो मोनसे रादाय होदोंमोन जे सुक्तियाव थानाय दफाफोरखौ 6 मासनि गेजेराव दाफुंजोबगोन। खिन्थु जों दिनै नुबाय जेनेबा मेन इस्युफोर थालांबावबाय, जों माखासे सुक्तियाव थानाय दफाफोर थालांबाय, गनायथि मोनदोंब्लाबो दाबो दाफुंजायाखै, नामावल' जाना दं। जोंनो सेपारेट डाइरेक्टरनि खोथाखौ रायखांनो हायो, स्कुल कलेज लानायनि खोथाखौ रायखांनो हायो, बेफोर जाफुङाखै। दा बेफोरबो जोंनि डेलिगेट्सआव जायगा मोनदों। आरो बेजों लोगोसे जोंहा गिदिर मोनसे समस्या जाना थाबाय, हयथ' बे समस्याया माला जोबगोन, माला राय होगोन, जों बिनि सायाव सोमावसारनायबो मोनसे थांखि लादों खौसेथि बर' सुबुं आफादा। जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला, बे जिल्ला मोननैया बिटिआरआवबो हाबदिया, बिकेडब्लिउएसआव हाबदिया। खिन्थु बाउन्डारि कमिसन मोनसे दाना होदों। बे बाउन्डारि कमिसना चेयारमेन सासे थैगुलायलांबाय, दाख्लै गोदान पार्टी बावबाय। रिपर्टखौ माला होगोन आरो बे रिपर्टखौ बेस खालामनानै सरकारा माबायदि पदक्षेप लागोन, बेनिखायनो जों खावलायदों सरकार आरो सरकारजों थाबैनो जों सावरायदों समबो बिजों जों। बे कार्बि आंलंनि इस्यु आरो सनितपुर आरो बिश्वनाथनि जिथु इस्यु, बेनि सायाव स्पष्ट मोनसे पलिसि बानायनांगौ सरकार, जों बेखौ नारसिनो। बेनिखायनो जों गोबां सिद्धान्त लादों डेलिगेटनि गेजेरजों। बेफोर बाथ्राफोरखौ सावरायलायनो होननानै जों मैया मोनसे हाबाफारि लादोंमोन, मिट टुगेदार, बर'नि थामोनथा आरो जौगाथायखौ लानानै जिथु राजखान्थिनि जिथु आबहावा, बेफोरनि सायाव गासैबो सावरायनो होननानै जोङो गासैबो आफादफोरखौ सावरायनानै मोनसे बेंखन सावरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन 4 बाजियाव मैया जों। दा बे बेलायाव जों खावलायदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ, बर' थुनलाइ आफादखौ खावलायदोंमोन जों, आइजो अनसाय आफादखौ खावलायदोंमोन जोङो, धोरोमारि आफादफोरखौ जों खावलायजोबदोंमोन, ब्रह्म बाथौ आरो एक्स-बिएलटि, सारिन्दार एनडिपि, एक्स-एनडिपि, दुलाराय हारिमु आफाद। दा माखासे आफादफ्रा फैदों, खिन्थु खोब गोनो गोथो। दा आन्दलनफोरखौ थालांनाय इस्युफोरनि सायाव आन्दलन खालामनो गोनो गोथो। खिन्थु जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों स्पष्ट बुंदों, जों 1 क्लासआव नीतिब्लाबो बे थालांनाय इस्युफोरखौ जोङो रायखांनो थाखाय बिनि हेंथायै बेखौ मावफुंनायनि सायाव, कार्यकरि खालामहोनायनि सायाव खामानि मावनो थाखाय जोङो आन्दलन खालामफिनगोन होननानै जोङो सिद्धान्त लाफिनदों। दा जाय हक, आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो नागिरदिया, जिहेतु जोबनाय हाबाफारियाव फैबाय। फिन आं बे जोंनि बे 9थि कनफारेन्सखौ साक्सेसफुलै खुंफुंनानै होनायनि थाखाय खोब साक्सेसफुल होननांसिगोन आरो मोनसे हिस्ट्रिक होनना बुंनांगोन।
बेखौ खुंफुंनो हानायनि थाखाय आं फिन कार्बि आंलंआव थानाय जेसेबांखि फ्रन्टियेल अर्गेनाइजेसनफोर दङ बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै कसारि समाज साख्रिआवला आफाद फोरोंगिरि आफाद आइजो अनसाय आफाद एक्स बिएलटि सारेन्डार एनडिएफि बाथौ महासभा ब्रह्म धर्म कमिटि जेसेबांनाखि आफादफोर दङ आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ आरो साबायखरखौ बावहरबाय। बेजों लोगोसे कार्बि आंलंनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो आंनि दिनैनि जितु गेवलां मेलनि आफादगिरिनि बिबुंथि आं बेखिनियावनो फोजोबबाय लोगोसे मेलखौबो फोजोबबाय होननानै आं घोषणा होबाय। गोजोन्थों।